थामजिनै नं भेरगाव समस्टिनि भेरगाव डेभेलपमेन्ट ब्लकनिनो पश्चिम बुरला एक्स चेयारमेन आङो 15 बोसोर BPF राजखान्थि दोलोजों थानानै खामानि मावबाय आङो गिबि खेबाव सासे प्राइमारि पार्टिनिनो एक्टिभ वार्कारसे खामानि मावदों बिनिनो 10 बोसोराव आं सासे डेभेलपमेन्ट ब्लकनि PCLCC मेम्बार हिसाबै आं खामानि मावदों आरो थामथि जितु 15 बोसोर बे जोबथा 5 बोसोराव आङो सासे चेयारमेन हिसाबै 5 बोसोर आं रायजो राजानि खामानि मावदों दायो आङो 2020 मायथाइनि जितु 27 जानुवारियाव जानाय मोनसे गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ लानानैनो आङो दिनै गावखौ सोलायनो होननानै आं मोनसे आसा फारिनानै आङो UPPL दोलोआवहाय जुगदान होनाय जाबाय मानो होनबा बेयो गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि माखासे दफाफोरखौ मावनायाव निसय रायजो राजानि गोनांथि जायो बे लेखायैनो आंबो दिनै गावनि गोसो खुसियै UPPL दोलोआवहाय आं जुगदान होनाय जाबाय माबानाय नोंथाङा गोदानै BPF-निफ्राय UPPL आव हाबबाय बेनि थाखाय BPF-खौ गारनानै UPPL आव मानो फैखो जाहोना मा? आदसा गिबियाव गोजोननाय थाबाय जाहोना बेनो जे जोङो जिहेतु थांनाय दिनैसिम BPF-आव जोङो 15 बोसोर थाबोबाय आरो बेयावहाय जोङो जागायजेननायाव जोङो खोब मोजाङै खामानि मावबोदोंमोन फैयै फैयै जे जिथुनाखि जोबनायथिं 2020 सननि 27 जानुवारियाव जि मोनसे एग्रिमेन्ट जाबाय बर'नि गोदानै सुक्ति मोनसे जाबाय आरो बे थारैनो जोंनि थाखाय बरायथावना मोनसे सुक्ति जादों गोजोन सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजोंनो गोबां जोंनि थाबोबावनाय माखासे दाबि दाबाफोरा जाफुंनानै फैबाय माखासे जों मोनबावनो हाबाय दा बेखौ जोङो मोजाङै जाफुंहोनोब्ला निश्चय जोङो बयबो खौसे थानांगोन आरो जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नाम्बार 1आव बे उद्देশ্যखौ लानानै BPF-खौ नागारना फैनाय जादों दिनै माने BPF-आ बुंबाय जिहेतु नोंथांमोना BPF-खौ नागारबोबाय जेब्ला दायो गोदान खिन्थु BPF-आ बुंबाय थादों BTR माने जि गोरोबथा बे गोरोबथायाव जेबो गैया होननानै बेयो बेसेबां सैथो आं सानो बेयो मोनसे पलिटिकेल डायलग होननानै आं सानो बेनि बादै जेबो गैया दा बेयावहाय बबेबा मोनसे दोलोखौ सिङाव लाखिनो थाखाय निश्चय माबा मोनसे नङा माबा मोनसे बुंखागोन आरो बियो खुनु मोनसे माने बेयाव जुक्ति माबा गैया आं नुहुरो आरोखि बेयो मोनसे राजनैतिक मोनसे डायलग होननानै जों सानो आरो BTR-आव थारैनो माने बायदिसिना जिखिनि माने बेहाय फैदों माखासे इनस्टिटिउसनफोर फैदों बेयो माने दिनै जितु BPF-आ रायजो राजानि सिगाङाव बेयो नंखाय नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना दिनै सोलायना फैबाय दा खोथाया जाहैबाय जे थांनाय समाव गोलाव समाव जिहेतु नोंथांमोना BPF-आव थाबोनाय बै समाव रायजो राजाफ्रा दायो बुंबाय थादों जाख्ल'नाया जाबोदों होनना बुंदों मा बुंदों बे माखासे सत्यताया दङ गैया नङा दङ दा बेनि गेजेराव किसुमान जायफोर कर्मिफोर दङ बा जोंनि जायफोर मा होनगोन BTC-खौ सालायबोनाय गोबां बोसोर जेनेबा सालायबाय बेयावहाय जाया नङा गोबां जादों माखासे सिस्टेमेटिक जायाखै आरो जायनि थाखाय बेखौ रायजो राजाया नुनानै दिनै हयथ' गोबाङानो बेखौ गोजोननाय मोनाखै आरो बेखौ मोनसे फ्रि मोनसे कारापसन बा बेखौ खालामनो थाखाय दिनै मोनसे परिबर्तन जिहेतु नागिरदों आरो बेनिखायनो रायजोफ्रा मोनसे परिबर्तन नागिरनानै दोलो बोलो गासैबो लैहोर लैहोर ओंखारबोनायखौ नुनो मोन्दों आरो बे खोथाया आरो दायो UPPL-आव हाबनानै नोंथांमोननि खामानिया माबायदि आवगायगोन जायखिजाया UPPL-आव हाबनानै जोङो जोंनि गावबा गावनि जे मोनसे 40टा समस्तियाव UPPL-आ जिहेतु बिजाथि होदों आरो बेखौ देरहाहोनांगौनि सार्थआव जोङो निश्चय खामानि मावलांगोन आरो बेवहाय जों रायजो राजाजों हाबनानै मोनसे रायजोजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावगोन आरो इन फिउचार जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ गासै जाथि जनगोष्ठीखौ मोनसे बिथांमोननि जितु लुबैनाय गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय जोङो निश्चय UPPL दोलोआव थानानै जोङो मोजाङै मोनसे खामानि मावलांगोन होनना सानदों नोंथांमोना फंबायमोना जिखौ बुंदों जे अनजालि दैमारिनि बाथ्रा BTR एकर्डखौ लानानै जे सानसुमानिफ्राय जागायनानै अनजालिसिम जिखिनि दङ सानसुमाया जाहैबाय पलातक नेता बनजारखौ सावनानै बेयो बनजारखौ खोमोरनानै खारखोमाग्रा मानसि BTC सुक्ति समाव दिल्लीयाव गोथैसालियाव थाखोमादों बि नार्जारिया दा बुङोबा जोङो पार्सनेलि एटेक खालामलायोबा पलिटिकेल गेइननि थाखाय पार्सनेलि एटेक खालामलायोबा दावराव देख्रेब नार्जारिया सारा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साल दंफांखौ फानखोमाजोबदों बियो साल दंफां सिखावसो बियो जों बुंलायलायोबा
नैथियाव जों जुदि बुङोबा दिनैनि तारिखाव जायफ्रा बुंदों हमना ला गुवाहाटीनि डक्टर फुकन बर' भलन्टियार फर्सनि मोनसे समनि चेयारमेनमोन बियो बड'फानि आन्दलननि समाव बड'फा थैनायनि उनाव बड'फानि जे प्रिन्सिपाल आइडियलजि बे आइडियलजिखौ हमथानानै खामानि मावनायनि थाखाय सानसुमा खुंगुरा सोरमोन बड'फानि राइट हेन्ड रेवरा नार्जारि माबा दावराव देख्रेब नार्जारि ट्रेजारार मोनबाय बड'फानि समाव बिनि उनाव फुकन बर' डक्टर फुकन बर' गुवाहाटीयाव थायो बे दिनैनि तारिखाव मा बड'फा थैनायनि उनाव बिसोर बड'फानि जे संग्राम बड'फाया मोननै होदोंमोन मोनसेया जाबाय सर्ट टार्मनि मुभमेन्ट आरो मोनसेया जाबाय लं टार्मनि मुभमेन्ट सर्ट टार्मनि मुभमेन्टआव बिथाङा गावनि थांनानै थानाय समावनो बड'लेण्ड मुभमेन्टखौ मोनसे रिजल्भ खालामनो नागिरदों मीमांसा खालामनो नागिरदों हायाखिसै थैगबाय बिनि उनाव बड'फानि नैथि जे थट लं टार्म बड'लेण्ड मुभमेन्ट बे कन्टिनिउ दिनैसिम फैबाय थादों आरो बेखौ एबसुआनो सल्डार खालामबाय थादों दा बे मुभमेन्टआव आंनि प्रस्नआ बेनो जि दैदेनगिरिफ्रा दिनै बिटिआर सुक्तिखौ लानानै अपिनियन होदों बिथांमोना थांनाय इउजि ब्रह्म रबिराम नार्जारिनि जे बड'लेण्ड संग्राम बेयाव बहा दंमोन जों रबिराम इउजि ब्रह्मनि उनाव जों 30 खेबनि बड'लेण्ड आन्दलन खालामबाय बेयाव बहा दंमोन दिनै बहानिफ्राय थुब्ला ओंखारबोबाय बेखौ नाहरोब्ला बे मानसिफोरा कुनु बेला डिब्रुटेड नङा बिसोरनि फिलिंसफ्रा थिग नङा बिसोरो प्रिन्सिपाल आरो आइडियलजियाव कमप्रमाइज खालामग्रा मानसि आं दहाय बुंनाय बायदिनो थिग बेबायदिनो अनजालि दैमारि दिनैनि तारिखाव अनजालि दैमारिखौ जों श्रद्धा खालामोमोन बोजबनि सासे आफादगिरि हिसाबै फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै सन्मान खालामोमोन खिन्थु बिथाङा मैयासिम बिपिएफखौ सोंखारिनानै दिनै आरो बिपिएफनि सासे वेल गार्ल जानो थांबाय गुड गार्ल जानो थांबाय बे मा सिगनिफाइ खालामो 100% पलिटिकेल मटिभेटेड आरो बिनि खोथा मथे जों कुनु बेला थांनो हाया आरो अनजालन बुंनाय मथे जों खामानि मावनो नङा जोंहा निजा भाबै नीति दङ आदर्श दङ प्रिन्सिपल आइडियलजि दङ जों बे रोखोमनि खामानि